खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरनायजों लोगोसे सोरजिदा क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोननो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनगासिनो दं। थारैनो आसाम एडभान्टेज 2.0 मुंनि हाबाफारिनि गेजेरजों आसामखौ गोख्रैयै जौगाखांनायखौ नोजोर बोनानै मोनसे फालांगियारि थाखोनि सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो बाहागो लाफैदों। बेनि अनगायैबो गोबांथार मिरुनि मन्त्रि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। जेराव बे हाबाफारिनि गेजेरजों भारतनि बयनिख्रुइबो माहाजोनसिन मुकेश आम्बानी, आदानी ग्रुप आरो गुबुन गुबुन फालांगियारि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामखौ जौगाखांनांगौखौ नोजोर बोनानै बे फालांगियारि सावरायलायनायाव गोबांथार रांफोरखौ आरो गोबां बिथिङाव जौगाखांनाय लाबोनो थाखाय बे फालांगियारि हाबाफारियाव थांखि लानाय जायो आरो राङारि मदद होनो थाखायबो बिथांमोनहा थांखि दैखांनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारिनि गेजेरजों मैया बुंथिनानै होदों दि रिलायेन्स कम्पानि अदेबानि रिलायेन्सनि चेयारमेन मुकेश आम्बानी बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला फैबाय थानाय 5 बोसोराव आसामाव 50,000 कौटि रांनि इनभेस्ट खालामनाय जागोन। आदानी ग्रुपआबो 50,000 कौटि रांनि इनभेस्ट खालामगोन। वेदान्त ग्रुपआबो 50,000 कौटि रांनि इनभेस्ट खालामगोन। बेनि अनगायैबो टाटा पावारनिफ्राय 30,000 रां, लीलावती फाउन्डेसननिफ्राय 150 कौटि रां, राइफाइनेन्सनिफ्राय 260 कौटि रां, ग्रीन एनार्जिसनिफ्राय 5,850 कौटि रां, वेलनिफ्राय 23,300 कौटि रां, एनआरएलनिफ्राय 10,700 कौटि रां, जेएसडब्लिउनिफ्राय 800 कौटि रां, जेएसडब्लिउ एनार्जिनिफ्राय 7,000 कौटि रां आरो वेलनिफ्रायनो 200 कौटि रां, डीपी वर्ल्डनिफ्राय 150 कौटि रां, एसएस प'ल्ट्रीनिफ्राय 197 कौटि रां, एचपीडीएसआई प्राइभेट लिमिटेडनिफ्राय 1,200 कौटि रां, सिन्टेक्स बीएपीएल लिमिटेडनिफ्राय 350 कौटि रां, टीसीसी कनसेप्ट लिमिटेडनिफ्राय 1,500 कौटि रां, सिद्धार्थ इन्टारप्रेटेकनिफ्राय 5,600 कौटि रां, पीएनबी इनभेस्टमेन्टनिफ्राय 3,000 कौटि रां, बनदादा इन्जिनियारिंनिफ्राय 450 कौटि रां, मेधावी स्किल इउनिभार्सिटिनिफ्राय 250 कौटि रां, गबेषणा इउनिभार्सिटिनिफ्राय 800 कौटि रां, सुबिकसा फीड एन्ड फार्मनिफ्राय 250 कौटि रां गासै गोबांथार रांफोरनि गेजेरजों फैबाय थानाय समाव आसामखौ गोजौ थाखोआव दावगाखांनांगौखौ नोजोर बोनानै बे फालांगियारि सावरायलायनायखौ लादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बे फालांगियारि जौगाखांनायनि मुंखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एडभान्टेज आसाम 2.0 मुं होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआर सरकारनि 6th मिशन आन्डार द स्किल एमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रेन्योरशिप बिफाननि बानजायनायाव मोनसे केरियार काउन्सेलिं हाबाफारि लानायखौ मैया क'क्राझार गार्लस कलेजाव नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारनि बानजायनायाव दायो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन बायदि बिथिंखौ नोजोर बोनानै अदेबानि लाइमोनफोरखौ थांखिनानैनो बेबायदि हाबाफारिफोरखौ लानो जागायदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो बिटिआर सरकारनि 6th मिशन आन्डार द स्किल
इमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रेनारशिप डिपार्टमेन्टनि बानजायनायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों, जेराव गुबैयै बे हाबाफारिनि काउन्सिलिंनि गेजेरजों फरायसा फरायसुलि बिथांमोननो थारैनो AI, क्लाइमेट चेन्ज, केरियार, ल', स्पर्ट्स आरो 21st सेन्चुरिनि माखासे फोरोंथाय आरो हारोंथायफोरखौ लानानैनो सावरायलायनाय जायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन फरायसाफोरा गोबांथार मुलाम्फा जागोन होननानैबो मिथिनो मोनहोदों। लोगोसे बे हाबाफारियाव क'क्राझार गार्लस कलेजनि अनगायैबो गुबुन गुबुन फरायसालिमा आरो फरायसालिनिफ्राय हाबाफारियाव बाहागो लाफैदों होनना मिथिनो मोनबावदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे UPPLनि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन फुंखा सुबुंफोरा बाहागो लाफैदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथांखौबो हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फरायसुला फरायसुलिफोरखौ सांग्रांथि होनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआर ओनसोलनि उदालगुरियाव गासैबो बाला अन्थाइनि महल्लाफोरा बन्द जाजोबनानै दं, जायखौ नोजोर बोनानैनो मैया बिक्रम दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिटिआरनि मानगोनां हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी बिथांनि बिफाननि दायो बाला महला अन्थाइ आरो उदालगुरि जिल्लायाव गोबां जौगाखांनायनि खामानि मावनांगौफोरनि गासै खामानियानो बन्द जाजोबनानै दङ, जेराव उदालगुरि जिल्लायैनो गासै बाला अन्थाइनि महल्लाफोरानो बन्द जाजोबनानै दङ आरो बेखौ कलकातानि सासे गुबुन हारिनि सुबुङा केस होनायनि थाखाय बे बन्द होनाया जादों होनना बिथाङा बुंथिदों। मानोना आथिखालाव बिटिआर ओनसोलाव जौगाखांनायखौ लाबोनांगौब्ला बेफोरखौ खुलिनांगोन आरो बेफोरनि खुलिनायजोंसो गोबांथार खामानिफोरा जानानै फैगोन। नाथाय बेनि गेजेरावनो गोबांथार जेंनाफोराबो सोलिगासिनो दङ, अदेबानि माखासे जाख्ल'नायाबो सोलिगासिनो दं। मानोना हरनि गेजेराव बे जायगानिफ्राय गोबांथार सिखावै बाला अन्थाइ लांनाय हाबाफारियाबो सोलिगासिनो दङ आरो बेफोरनि गासिबो भिडिअ फुटेज आरो सोरनि गारिजों लांनाय जायो बेफोर गासैखौबो मिथिजोबगौ। थिग बेबायदिनो दायो EM रन्जित बसुमतारीया गोबां गोरों मानसिब्लाबो नाथाय बिथांनि खामानिफोरा दायो गोबांनि सानसेनि उनाव सानसे बारा जाबाय थानायखौ बिथाङा बुंथिनानै होदों, जेराव बिथांनिनो बिफानाव दायो हाग्रानि मैदेरफोरा गोबां समायना माब्लाबा सिख्लाफोर आरो माब्लाबा उन्दैफोर आरो माब्लाबा बैसो जानाय बोराय बुरिफोरखौबो सानफानि उनाव सानफा गाथारलांगासिनो दं आरो धोन दौलतफोरखौ खहा खालामलांगासिनो दङ। नाथाय बेफोर खामानियाव रन्जित बसुमतारीया मोनबो मावनो हायाखै होनना बिथाङा बुंथिनानै होदों। बिथांनि बेफोर बाथ्रा बुंनायखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों गुबैयै नायोब्ला रोखा जागोन। दिनै जोङो नेवनाय रेन्जनि आन्दाराव नैबे गितिबारि अन्थाइ बालानि कुवारियाव जों दंफैयो। दिनै बेयाव फैनायनि जाहोना जाहैबाय, दिनै नोंथांमोना नाय आरो केमेरायाव नोंथांमोना दिन्थिनो हागोन, कुनु गंसे डाम्पार, कुनु गंसे ट्रेक्टर, कुनु गंसे JCB पकलेन बेयाव नोंथांमोना नुनाय नङा। बेयाव JCB डाम्पार नुयि माने बिनि ओंथियानो जाहैबाय कुनु बालि अन्थाइ बिनिफ्राय साप्लाइ जायाखै। आरो बे समस्याया दिनैनो खोथा नङा, गोबाव समनिफ्रायनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेसेबांखि अन्थाइ बालानि कुवारिफोर दङ सोब गासैबो बन्द, साइलेन्ट, जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै, जेबो दिनै न'खरावबो अन्थाइ रोगानो हायाखै, सासे बेक्तिगतआ अन्थाइ नांगौब्लाबो बालि नांगौब्लाबो बल्डार नांगौब्लाबो रोगानो हायाखै। आनखि प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेसेबां डेभेलपनि खामानि मावनो गोनां दङ गासैबो स्तब्ध, साइलेन्ट। मानो थाखाय अन्थाइ बालिया दिनै स्टप जानानै दङ, रावबो रोगानो मोनाखै आरो बेयाव रावबो रोगानोबो हाया। मानो होननानै बुङोब्ला सासे नेशनेल ग्रिन ट्रिब्युनेल इस्टार्न जन बेन्च कलकाता सासे आतानु बरठाकुर होननाय सासे बेक्तिया बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जेसेबां अन्थाइ महलफोर दङ बेखौ केस होनानै दोननाय जादों। बिनि थाखाय दिनै बे गासैबो महलफ्रा बन्द जानानै दङ। दिनै मानगोनां प्रमद बर'जों दैदेनजानाय बे फरेस्ट डिभिजननिनो, बे फरेस्ट ओनसोलनिनो आरो बा
जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनिनो सासे EM दङ बिथांनि मुङा जाहैबाय रनजित बसुमतारी EM बिथाङा गोरों मानसि आं मिथिगौ बिथांनि बुंनाय बिथांनि मन्तब्य गासै खोथाफोरावनो जों मिथिगौ बिथाङा सासे गोरों मानसि नाथाय बिथांनि डिपार्टमेन्टआव बे अन्थाइ महला दिनै स्तब्ध जाना दङ बन्द जानानै दङ दिनै नोंथांमोना बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव डेभेलपमेन्टनि खामानिखौ बोरै मावनो नङा होमबा बोरै जौगाहोनो दिनै गासैबो खामानिफ्रा दिनै स्तब्ध जानानै दोङो बिनिखौनो खावलायदों रनजित बसुमतारी सार नोंथाङा गोरों मानसि हिसाबै नोङो गोरों जा नोंनि खामानियाव खुगाजोंल' बुंनायजोंल' डायलगजोंल' गोरों जानो नाङा दिनै खामानिजों गोरों जा मालाबा नोंथांनि डिपार्टमेन्टआव मैदेरा सासे समायना सिख्लाखौ गाथारलाङो सोरबा बोराय मानसिखौ गाथारलाङो सोरबा उन्दै मानसिखौ गाथारलाङो मालाबा सोरनिबा धोन सम्पति माइ दै बेफोरखौबो दिनै धंख खालामलाङो बेबायदि गले गले दिनै नोंथांनि डिपार्टमेन्टआव दिनै गाज्रि समस्या बांसिन फरेस्ट डिपार्टमेन्टआव जागासिनो दङ जों खोनानो मोन्दों हरनि समाव अन्थाइ रोगायो बबेनिफ्राय रोगायो भिडिअ फुटेज नांगौबा जों होनो हायो सोरनि गारिया रोगायो जों बुंनो थाङा माव नां जा कारापसन खाम बुंनांगौ गैया नाथाय पाब्लिकनि डेभेलपमेन्टखौ रुट खालामनाय बन्द खालामनाया दिनै जोंनि थाखाय दुखु गोनां खोथा हु इज बे आतानु भरताकुरा सोर दिनै नोंथांनि डिपार्टमेन्टआव बन्द खालामनानै बिथाङा सोर नोंथाङा दिनै डिपार्टमेन्टखौ मोजाङै सालायनो हानो हायाखै प्रमद बर' बिथाङा डिपार्टमेन्टखौ मोजाङै सालायनो हादोंना हायाखै डायलग आरो नोंथांमोननि बिबुंथियानो दिनै फोरमायो नोंथांमोना गासैबो फेलेर जानानै दङ दिनै आं गोबां बुंनो सानाखै बेखौनो आङो दिनै रायजोनो फोरमायदों गोजान गोजांनाय गंसेबो डाम्पार गंसेबो ट्रेलार गंसेबो JCB नोंथांमोना बे देशआव नुनाय नङा